Long live, Bubagra long live, long live, long live, Bubagra long live, long live, long live, Tiprasa long live, long live, long live, Tipramutha long live, long live, long live, YTF long live, long live, long live. Bubagra ke, Joy, Bubagra ke, joy, Bubagra ke. joy. Bela-bela kena hambai cini press media hai sokanya rono. Jeng tini di pramotha bailo azizak kaisa bazar sabak kaika cini tuichorong hakio. O bazar sabawo jeng hai na hai tai kaisa panda botsong kaika abongka cini filter distribution. Jeng jotono saimano cini kami am cini lukurok tui kahama nengya. Cini tui ni bagai belai kena jeng jalangjak sei tui kahama nengyani karone praino cini bororok অসুস্থ হঙ্গই কলেরা ডায়রিয়া মেনিনজাইটিস হাই বেমার সিতরা মানজাগৈ চিনি bororok गोबां थै दङ सालपतिनो किडनि स्टोन नंगौ गेल ब्लाडार स्टोन नंगौ माइके गोबां मानो चिनि bororok बियाल ओंगै चिनि हस्पिटाल लाइन नामजाक সেই কারণে ন थांनाय 2 বছর ধরে एडिसि आमचायो चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों तिप्रामथा सरकार फाइमानि यागलो MDC डेभलपमेन्ट जों जेफोरनिसिम इन्ट्रोड्यूस खालायका ओ MDC डेभलपमेन्ट फान्ड नि बिसिंतै ओ अम्पि आमचायो बहायनो ओ एलाकानि MDC हिसाबै आं फिल्टार बांनानि जेंखा पहिलाथ' निजेनि MDC फान्ड बाया निजेनि पकेटनि रांबायनो बाक्का 120 खान मतन सिमेन्टनि फिल्टार यागलो ताबो खंखाखाय MDC फान्ड डेभलपमेन्ट फान्ड जेहेतु इन्ट्रोड्यूस खायजाखा अ फान्डनि बिसिंतिनो 2000 टा जे फिल्टार अर्डार माने अफ फिल्टार बागै दङ मोटामुटी पाइजाक फिल्टार बागते ओमफ्राय अ फिल्टारनो बांना बागै अ दुइसलं कामियो तिनि फाइसक पैका अ दुइसलं कामियो बहाय तिनि 123 जन 123 लुखुं नि बरनो बागजाका तिनि फिल्टार और पांडाव फाइसक पैका चिनि अत्र एलाकानि बरम गोनां MLA बहायनो फिल्टार याफारै बथां पैका नरक बाय मालायनो सेकांनो ब कायसा ताइ गेसा मिटिंगो थांनांगौ हेनि ब दय थां पैका हायपानो चिनरो आमचाइनि अरनि चिनि रिजनलनि भाइस प्रेसिडेंट बरम गोनां बिमान बाहादुर मलसम YTF नि अरनि भाइस प्रेसिडेंट चिनि ब्लक नि भाइस प्रेसिडेंट बरम गोनां अलेन्द्र मलसम बनो खबै ताइ अन्य चिनरो चिनि अलंग जमातिया न खबै अन्य चिनि नेतृबृन्द रक दङ और दिनैनि जे अफ पान्डानि बिसिंतै जों गाहाम केनो जों चिनि लुकुरावनि कगनो जों साइमाका खानालायका ताइ आगामी दिनो चिनि लुकुरक ब लामातै बर हिमनाय जोंना दिनै एसुरेन्स रेखा एवं जों बहायनो खा कवार बायखेनो चिनि जे नांकुमानि जराबो अ जे क्राइसिस टाइमो चिनि बरगनो जों बाहायके थानसाके तनाय अ कोरोना जों सालायका चिनि लुकुरावनि फिडबेक बेलायखेनो गाहामनो अम्पि आमचायो थानसा करागनो तंनाय थानसा के सायमांगला अबो गायि जों चिनि सामकिन सायमांगा ओमफ्राय आगामी दिनाव हाय फिल्टार बागजाक खिनाय अ एलाका निनो पार्श्ववर्ती DCO हरिपुर पञ्चायत अपने डेट फिक्सिंग याको आरो बाहायनो जों फिल्टार बागलायनाय इनके बनि बागे आं नरनो आं कयनाय आरो बाहायनो नरक फायदि आं निमन्त्रण दिबो जत प्रेस मिडिया और अम्पि एलाकाव जारा तंनायरो नरक बाहायनो फायमानो डेट नाखाके आं नरनो टेलिफोननि माध्यमे सागलायनाय हामबाय खुलुमबाय थाय बेने गामियावनो जों कल बुजिसिनि साबो जोंनो मोथाङै माननाय ब लिडार जोंनो मोथाङै माननाय आ लिडारनि अफिसा सिनि जाबायदि साबो लिडार गाहाम साबायदि ब लिडार सबसे गाहाम आरो खरा गथ' मासनि गंगा सालायग्रा ब लिडार जोंनो मोथाङै माननाय Bubagra.